गिबियावनो बयनिसिमबो जोंनि चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशन जानानै जोंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। बे समाव जोङो साबायखर जासिनो सानदों जोंनि खौरांगिरि बिथांमोनखौ, जाय बिथांमोना जोंनि हांख्रायहरनायाव बिसिम नुजाफैनो हादों। दिनै जों खौरांगिरि मेल लादों चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि जानानै। आंजों लोगोसे साखाथियाव दङ जोंनि जिल्ला कमिटिनि मावफुं आफादगिरि बिकास ब्रह्म, आरो साखाथियाव दङ जोंहा गाहाय नेहाथारि मानगोनां धनन्जय मुसाहारि सार बिथां। दिनैनि प्रेस मिट लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय थांनाय 18 सेप्तेम्बर खालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय फरेस्ट गेस्ट हाउसाव जों चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि जानानै मोनसे सावरायमेल लिंदोंमोन, आरो बे सावरायमेलावहाय जोंहा माखासे गिदिरथार थांखि लानाय जादों। दा बे थांखिखौनो जोङो जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय दाब दाब गामिफोरावहाय जाहाथे बयबो मिथिसार होयो, जों बिनि थाखायनो दिनैनि खौरां मेलखौ लानाय जादों। जोंनि थांखिफोरावहाय चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशना मोनसे गेदेरथार थांखि लादों। बे थांखियानो जाहैबाय जे जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय सावथुन जाय बिथांमोना दिहुनो, बिथांमोना जेरैबायदियै जिल्ला आफादाव गिबि खेब एप्लिकेसन होनानै पारमिसन लाग्रो, थिग बेबायदिनो एबारावबो जों गोख्रों लादों जे चिरां जिल्लानि सिङाव थानायहाय जाय बिथांमोना शर्ट भिडिअ बा एलबाम बानायगोन, जे बिथांमोनहा जोंनि जिल्ला कमिटियावहाय एप्लिकेसनजों लोगोसे पारमिसन लाफैग्रोनांगौ। जेब्ला बिथांमोना जोंनो एप्लिकेसन होफैगोन, बै टाइमावहाय जोङो बिथांमोननि सायाव माखासे नोजोर खोख्लैगोन। बे जाहैबाय प्रडिउसारा सोर, आरो बे शर्ट भिडिअआवहाय एक्टिंखौ सोर साबेसे खालामगोन, सोरबायदि सुबुंफोरा खालामगोन, बिथांमोना एक्टिं खालामनो हानायनि क्वालिटि दङना गैया, गुबुन फारसेथिं केमेरामेना सोर थागोन, एडिटरा सोर थागोन, जों बेफोर मोनफ्रोमबो बिथिङाव नोजोर होनानैसो जों पारमिसनखौ होनायनि थांखि लादों। खारन खोथाया जाहैबाय दिनैनि थारिखआव जों नुबाय थादों जे जोंनि गोबां आर्टिस्टफोरनि गेजेरावहाय बेले बेजे माखासे भाइरेल भिडिअफोर ओंखारबाय थानाय, जायनि थाखाय जोंखौ सुबुं समाजफ्रा गाज्रि मुं सोबाय थादों, गाज्रि राव सोंखारिबाय थादों। दा बेफोरनि थाखाय जोङो बे गेदेरथार थांखिखौ लानो गोनां जादों जे चिरां जिल्लानि सिङाव थानाय जिखुनु सुबुङानो जुदि शर्ट भिडिअ बा एलबाम बानायनो थाङोब्ला जिल्ला आफादाव गांसे आर'जलाइ गथायफैग्रोनांगोन। बिनि उनावसो जिल्ला आफादा बिथांमोनहा एलबाम बानायथावनो हागोन ना हाया, बिथांमोना शर्ट भिडिअ बानायनो हागोन ना हाया, बिनि सायाव फारफ्रोमबो बिथिङावनो जों चेक खालामखांनायनि उनावसो जेब्ला पारमिसनखौ होगोन, अब्लासो बिथांमोना एलबाम बा शर्ट भिडिअखौ बानायनो हागोन। जों बेबायदि गिदिर थांखि लादों। बेजोंनो लोगोसे जों आरो थांखि लादेरबावदों जे देग्लाय बोसोरनिफ्राय चिरां जिल्लाया जेरैहाय सावथुनफोरखौहाय जोङो बोसोरारि एवार्ड होनाय जायो। बेस्ट फिल्म, बेस्ट एक्टर, बेस्ट डाइरेक्टर, बेस्ट करियोग्राफार, बेबायदिनो गोबां एवार्ड होनाय जायो। थिग बेबायदिनो जों चिरां जिल्लायाबो देग्लायहाय मोनसे गेदेरथार थांखि लादों। गुबुन जिल्लाया लायाबाबो बा जोंनि मिरु आफादा खालामाब्लाबो, अब्लाबो जोंहा जोंनि जिल्लानि सिङाव थानाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय जाय बिथांमोना शर्ट भिडिअ बा एलबाम बानायगोन, बिथांमोननोबो जोङो एवार्ड होनायनि थांखि लादों। जेरैहाय बेस्ट शर्ट भिडिअ बा बेस्ट एलबाम, आरो बेस्ट सिंगार, बेस्ट एक्टर, बेस्ट एक्ट्रिस, बेबायदिनो फिसा बिथिङाव नोजोर होनानै जों एवार्ड होनायनि थांखि लादों। दा बे थांखिखौ लानायनि जोंनि गुबैथार थांखियानो जाहैबाय जे दिनैनि थारिखआव जाहाथे बयबो मोजां दिहुननो नाजालायो, जाहाथे बै जों खोनानो मोनबाय थादों जे माखासे सुबुंफोरा बा जों मेगनजोंबो नुदों जोंनि चिरां जिल्लानि सिङावहाय माखासे देरफुनाय लाइमोनफोरा, जायफोरा नोङो 16 बा 17 इयार्सनि गथ'फोराबो दिनैनि थारिखआव माबा माबि फिसा ग्रुप बानायनानै शर्ट भिडिअ बा एलबाम बानायसोनायखौ जों नुबाय थादों। दा बिथांमोना क्वालिटिखौ नाया, बिथांमोना मोनसेल' बुस्थु नोजोर होयो जे बिथांमोना बे एलबामाव बा बे शर्ट भिडिअआव गाव एक्टिं खालामनो मोननांगौ बा गावनि महरखौ दिन्थिनो मोननांगौ, बेफोरखौल' बिसिनि गोसो होनायखौ जों नुबाय थादों। दा बे हिसाबै बेफोरखौ होबथानांगौनि थाखायनो, बेफोरखौ जोङो कन्ट्रलाव लाबोनो थाखायनो बिथांमोननो जोङो मोजां गाज्रिखौ नलेज होनो जाहाथे हाथों, बेनि थाखायनो जोङो 1 नाम्बारावहाय बै पारमिसन लाफैनाय आयदाखौ सोदों। सेकेन्डआवहाय जों बिनि थाखायनो नैबे एवार्ड होलायनायनि थांखिखौ लादों आरोखि। जुदि जोङो बेस्ट शर्ट भिडिअ होनानै एवार्ड होयोब्ला जोंनि चिरां जिल्लानि माखासे प्रडिउसारफोरा बा माखासे आर्टिस्टफोरा बै एवार्डखौ लानो थाखाय नारा नाथा नाजालायगोन, अब्लानो मोजांनिफ्राय मोजां जालांगोन, जों बेखौ नुहुरदों। आरो बेजोंनो लोगोसे जों खावलायनो लुबैदों जे जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो समाजारि आफाद
धोरोमारि आफादानो होन बा जोंनि बर' हारिखौ दैदेनबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादानो होन बिथांमोना जेन जोंखौ जोंनि बे थांखियाव जेन हेफाजाब होयो जों बेखौ खावलायनो नागिरदों। खारन जोङो चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसना दिनै जोबोद गोरलै बा जोबोद फिसाथार आफाद होननानै जों बुंनांगोन। दा बिनि थाखायनो जोंनि चिरां जिल्लानि सिङावनो होन बा दुलाराय बर' ओनसोलनि बर' सुबुंफ्रानो होन बिथांमोननि हेफाजाब नङाब्ला जों जोंनि थांखियाव सौफैनाय नङा। दा बिनि थाखायनो जों बिथांमोननिफ्राय हेफाजाबखौ मोननो लुबैदों। गुबुन फारसेथिं जों नोजोर होदों जे जोंनि चिरां जिल्लायावनो होन बा गुबुन जिल्लायावनो होन नाथाय जोङो थांखियै बा सिदायै जुदि बुंनो समाजारि आफाद धोरोमारि आफादानो होन बा जोंनि बर' हारिखौ दैदेनबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादानो होन बिथांमोना जेन जोंखौ जोंनि बे थांखियाव जेन हेफाजाब होयो जों बेखौ खावलायनो नागिरदों। खारन जोङो चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसना दिनै जोबोद गोरलै बा जोबोद फिसाथार आफाद होननानै जों बुंनांगोन। दा बिनि थाखायनो जोंनि चिरां जिल्लानि सिङावनो होन बा दुलाराय बर' ओनसोलनि बर' सुबुंफ्रानो होन बिथांमोननि हेफाजाब नङाब्ला जों जोंनि थांखियाव सौफैनाय नङा। दा बिनि थाखायनो जों बिथांमोननिफ्राय हेफाजाबखौ मोननो लुबैदों। गुबुन फारसेथिं जों नोजोर होदों जे जोंनि चिरां जिल्लायावनो होन बा गुबुन जिल्लायावनो होन नाथाय जोङो थांखियै बा सिदायै जुदि बुंनो थाङोब्ला जोंनि चिरां जिल्लानि सिङावहाय जों नुनो मोनबाय थादों जे गोबां लाइमोनफोरा दहाय आं आगोलाव बुंलांनाय बायदि साथाम साब्रै सेंग्राफ्रा ज' जानानै 16 इयार्स 17 इयार्सनि गथ'फ्रा ज' जालायनानै शर्ट भिडिअ बा एलबाम बानायनो थाङो। नाथाय बिथांमोना जेब्ला बानायो बेनि गेजेराव जों बिथांमोननि समस्याखौबो खोनाफैबाय थादों जे बिथांमोना रां खांलायनानै फैसा खांलायनानै एलबाम बानायो, बबेबा मबाइलजोंनो शुट खालामो, फिसा केमेराफोरजों शुट खालामो। बिथांमोना उनावहाय फैसानि सर्ट जालायनानै मालाबा बिमा बिफानि सम्पतिखौ फानखुमानो नागिरनाय जों बेफोरबायदि जाथायखौबो नुबोबाय थादों। दा बिनि थाखायनो जों बेफोरनिफ्राय जोंनि फंबाय बिनानावमोनखौ बासायनो जों बिनि थाखायनो बेफोर थांखिखौ लानाय जादों। गुबुन फारसेथिं रुल्स एन्ड रेगुलेसन जुदि थायाब्ला गासिबो बुस्थुआ बेले बेजे जालांबाय थागोन। दिनैनि थारिखआवनो जों जुदि कन्ट्रलाव फैयाब्ला दिनैनि थारिखआवनो जों जुदि होबथानायनि लामाखौ बा होबथानायनि राहा लामाखौ जुदि लाबाय थायाब्ला उननि समाव रासिननिफ्राय रासिन बे भाइरेल भिडिअ'आबो जालांबाय थागोन होननानै जों सानो। जायनि थाखाय जों दिनै बुंनो गोनां जागोन जे साथाम साब्रै मानसिफोरा जेला ज' जानानै मोनसे फिल्मानो होन बा मोनसे सर्ट भिडिअ'आनो होन बा मोनसे एलबामानो होन जेला बिथांमोना बानायनो थाङो बै टाइमाव बिथांमोना बिथिंनि आर्टिस्टफोरनि क्वालिटिखौ नाया। बिथांमोना बलेथ' नोजोर होयो बिथांनि महरा माबायदि। जेला महर मोखाङा मोजां अब्लानो एक्टिं खालामनो हागोन बिथांमोना सानो। एक्टिङा जादों जायाखै बिथांमोना नोजोर होआ। दा बिनि थाखायनो जों एबाराव नायगोन बिथाङा एक्टिंखौ हायोना हाया, बिथांनाव एक्टिंनि बेसेबां क्वालिटि दङ। सासे केमेरामेन जानांगौब्ला बे केमेरामेनाव बेसेबां क्वालिटि थानांगौ जों बेफोरखौ एबार नोजोर होसिगोन। दा जों बेनि थाखायनो जोंनि थांखियाव सौफैनायाव जोंनो बयनिबो हेफाजाब नांगोन। दा बिनि थाखायनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय समाजारिनिफ्राय लानानै धोरोमारिफोर मोनफ्रोमबो आफादा जेन जोंखौ बे थांखियाव हेफाजाब होयो जों बेखौ गुरै खावलायहरदों। जेरैबायदि दिनैनि थारिखआव ससियेल मिडिया बा माखासे निउसफोरनि गेजेरजों जोङो मिथिनो मोनबाय जे जोंनि बर'नि गिबिसिन सावथुन आलायारन जाय सावथुना जोंनि बर' समाजाव फिन फैफिनबाय होननानै बेखौ जोङो जिल्ला कमिटिनि जानानै बरायदों। आरो जाय बिथांमोना बे हाबाफारिखौ मावदों जों बिथांमोनखौ जोंनि गोसो गोरबोनिफ्राय बा जिल्ला कमिटिनिफ्राय हामबाय जासिहरगोन जोङो। दा बाथ्राया जाहैबाय दिनैनि थारिखआव बा आगुनि थारिखफोराव जों खोनानो मोनबाय जोंनि बर' समाजाव फिन फैफिनबाय होननानै बेखौ जोङो जिल्ला कमिटिनि जानानै बरायदों। आरो जाय बिथांमोना बे हाबाफारिखौ मावदों जों बिथांमोनखौ जोंनि गोसो गोरबोनिफ्राय बा जिल्ला कमिटिनिफ्राय हामबाय जासिहरगोन जोङो। दा बाथ्राया जाहैबाय दिनैनि थारिखआव बा आगुनि थारिखफोराव जों खोनानो मोनबाय थादोंमोन जे बर'नि गिबिसिन सावथुन आलायारन होननानै, खिन्थु नुनो मोनाखैमोन। दा जुदि नुनोनो मोनाब्ला जोंनि मा होनना बुङो जोंनि समाजनि सुबुंफोर बा जोंनि बर' सुबुंफोरा सोंथिया जेब्लायबो थाबाय थागौमोन जे बे सावथुना दंमारोना गैया, ना बलेथ' खालि खुगाजों खुगा सोलिबोनाय मोनसे सावथुनमोन, बे सोंथिया बयनावबो थागौमोन। दा बिनि थाखायनो दिनैनि थारिखआव बे सावथुना जोंनि गेजेराव फैफिनबाय, बे जोंनि थाखाय खोब गोग्गाथाव। जोंनि फंबाय बिनानावमोनाबो बे सावथुनखौ नुनो मोनसिगोन आरो बयबो बुंनो हासिगोन नोंगौ थारैनो बेबायदि मोनसे सावथुन दङ जाय सावथुना बर'नि गेजेराव गिबिसिन ओंखारजेननाय सावथुनमोन आरो मा रोखोमै ओंखारदोंमोन, बे सावथुना माबायदिमोन, जायनि थाखाय बेखौनो बर'नि गिबिसिन सावथुन बा बिनि सिगां बर'फ्रा सावथुन दिहुननो रोङामोन। थ' बे हिसाबै बयबो नायनोथ' गोसो गुदुं जानानै दंजोबखायोआनो। थ' बे हिसाबै फैबाय, खोब गोजोनथाव बाथ्रा बियो। आरो जेरैबायदि जोंनि बर' सुबुंफोरनि मोनसे सन्देह थानाय जे बेबायदि सावथुन दंमारोना गैमारा, जे बलेथ' बे खुगाल' सोलिबोनाय मोनसे सावथुन नामा, बेफोरबायदि सन्देह लानाया एबार जोबस्रांसिगोन।
दा बिनि थाखायनो जाय बिथांमोना बेखौ मुम्बाइनिफ्राय लाना फैदों बिथांमोनखौ जोङो जिल्ला आफादनि जानानै जोंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय जासिहरो। नंगौ बे सैथो, जोङो थांनाय माखासे सम सिगां फेक इनकाउन्टार जानाय जायनाखि जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोननि न'खराव जोङो चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि जानानै जोङो बाहागो नुजाहैदों आरो जोङो जिल्ला कमिटिनि जानानै माखासे अनसुंथाइबो हैदों। दा थार बाथ्राया बियो जे जोंहा चिरां जिल्ला बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसना जोंहा थुबुर मोनसे रां बाख्रिथ' गैजाखाया। थ' बे हिसाबै जोङो जाथायखौ खोनानानै बा जाथायखौ नुनानै जों दुखु मोनदों जे बेफोरबायदि जाथाया जोंनि बर' समाजाव जादों। आगोलनि समाव बा सिगां समाव मा जानानै थांखो जों बेफोरखौ बुंनो थांला, नाथाय दिनैनि थारिखाव जों जुदि बुंनो थाङोब्ला जोंहा सान्थि सुक्ति जानानै थांखांबाय। जोंनि गेजेराव हाथियार दैग्रा बेफोरबायदि आफादबो गैला, जों बयबो मिथिलायगौ। दा बे समाव हथादै गोदान आफादनि जोनोम जानायखौ जों बयबो मिथिबाय। दा आफादा गावसोर गेदेरथार मोनसे थांखि लानानै फैदों, जों बिथांमोननिखौ बखिनोबो थाङा बा सोंखारिनोबो थाङा। दा खोथाया जाहैबाय जोंहा बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसनआ जोङो सावथुन दिहुनग्रा सुबुंफोरबालाय मा जानो, थार बाथ्राया बेसो जे जोंबो बर'। आरो जों बर' जानानै जोङो बर'नि न'खराव जेला निदान जादों बै समाव जुदि आगान हैयाब्ला बैनि न'खराव जों जुदि